नायदो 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 लोगोफोरा आयौ मारै जालांजोबखोलै दानि जुगावलाय माबा बोरैबा सैमा अमाफोर दाउफोर बायदिसो जालांजोब्बाय माथो मानसि जानानै मानसिनि आखुआवनो गोग्लैला थानोनो समायला बिसोरो मानसि महराव थानोनो समायला सासे जुनारजों समानसो बुंजाबाय लोगोफोर। दा नोंसोरो बे भिडिअखौ फेसबुकआव नुखाबाय जानांगौ फेसबुक इउटुबफ्राव दा बियो गोबां भाइराल जागासिनो लोगोफोर। दा बेखौ नायदो नोंसोरो साननानै नायदो बेखौ जोंना सासे ब्रादारा खेबखुमानो मोननायखायसो मोननाय खेबखुमानो मोनामोनबाथ' बिसोरो बेबायदिल' जालायनाय नङामोन माबा माबिबो जालायसिगौमोन गासिबो सोलेरखौ गथायनानै होखासिगौमोन बियो उननि सिगांनि साननो रोङा आरो बेबो जोंनि बर' हारिनि सिख्लाबावसो माने बिसोरो जोंनि बर' हारिखौ लेथ्रा खालामनानै होयोब्रा थोदस आं बायोलै बिदिबा आं बिगुर बिसिनो लुगैयो बेबायदि मानसिखौ। नोंसोरो मा सानो लोगोफोर नोंसोरो कमेन्ट खालामलाय देलाय। सासे बर' सिख्ला महराबो एथ' समायना बेबायदि मानसिया मानि बर' हौवा जोबदों मेल्ला एभेलेबेल बर' हौवा गैया नामा बेहा आरो दस्रा हारिजों बेबायदि जालायनो बेबो आरो हाग्रा बारियाव बावसो आयौ दा जोंना नैबे ब्रादारा खेबखुमानो मोननायखायसो जोङो बेखौ नुसनबाय दे खेबखुमानो मोनामोनबाथ' बिसोरो बेबायदिल' जालायनाय नङामोन गासिबो सोलेरखौनो गथायनानै होखासिगौमोन बियो। दा बिदिनो जोंना बर' सिख्लाफ्रा बिराद बेबायदि जाखुमालाबायनानै दङ दस्रा हारिफोरजों माबा बर' हौवा गैयै थां माथां जानला मोनला गावनि देहाफोरखौनो होसोलाबायो उननि सिगांनि साननो रोङा उनावहाय ओमफ्राय गारजालाबायनानै गाबलाबायनानै माबा गावनि जिउखौनो फोजोबनानै लालाबायसै सुइसाइद जालाबायसै बेबायदि जानो नाङाना जोंनि बर' सिख्लाफ्रा। ओरैनोबाबो दस्रा हारिया जोंनि हारिखौ बिराद मेगन साखायो बेखौनो बुजिया बिसोरो। दा बिसोरो सानदों मा आङो बेजोंनो हाबा जागोन बेखौनो लागोन जाय बिदि जादों बेबायदि सानदों गोसोआव जै बेहा मोनखांबाय बे दस्रा हारिनि सेंग्राया बे सिख्लानि सोलेरखौ मोनखांबाथाय बेखौ गारखागोन 100% रोखाखा। दा बिराद जाबोगासिनो दङ जोंबो मेगनजों नुगासिनो लोगोफोर नङा होनबा नोंसोरबो मिथिखायो। दा आं बाराखौ बुंला लोगोफोर नोंथांमोना बिसिनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। दा नै मोनसे बे हिन्जावनाव कुइसन खालामदोंमोन जादोंना जायाखै होननानै दा गावनो बुंनानै लादों नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नायनानै लाबानो जाबाय। आं बिनि क्लिपखौ देखायना होनोसै नै नायनानै लादो। जाया होनदों नों जामारदों नों जादों गोदै जामारदों आयु सयथिबो